बाजै बाजैलाय दु बाजै मा जाखो दिन्दां? ओइ बाजै नोंजामादै गिदिरा फैगासिनो दं लोगोआव फिसौलाखौबो लाबोफादों बाप्रे जावैसोआ नायनो बरिया हेन्डसाम एकदम हेन्डसाम आरो फिसौआलाय इस जोबोद चालाक थुदुथ' बाजै माबा थ' नेहैदो नि जावैसोआ फैगासिनो दङनो नों खोनायाखैफा? मिथिगौ बे मानसिया बोरै फैदोंमोनखौ बहायलाय आदाया बेफोरखौ बुङाब्लाबो जायो नामा? गोलाव जिउ लावथों फिसा। बाबा मानोथो नों बेखौ खुलुमदिया? आबै आबौ सना नोंनि मुङा मा आबौ? आंनि मुङा अरन। नों आंनि आइनि बिमानि बिमा ना आबै? औ आबौ सना आं नोंनिनो बिबै। मा जादों आबै? नोंनि मेगनाव मानि मोदै? नों मानो गाबदों? आं नोमाखौ गोसोखांदों फिसौ। नोंसोरजों लोगोसे नोमायाबो थांनानै थाफायोमोनब्ला दिनै बेसे खुसि जागौमोन। फैदो फिसौ फैदो बयबो। बाजै बिदिब्ला जावैसोखौ बे गलाफि थाग्रा रुमावनो दोनसै नामा? औ थांदो बे सिगां दिन्दां, गलाफि थाग्रा रुमावनो लांदो। नों बे गलाफि थाग्रा रुमखौनो खेवनानै होदो। जागोन दे जागोन। फैदो। गलाफिया बेयावनो थायोमोन बाबु। नोंसोरबो बे गलाफि थाग्रा रुमावनो थादो। जागोन दे। ओइ जोंहा हले सानैजों सुखिसो जागोन देलै। रुगु आगै थां नों बे जावैसोमोनखौ ब्रेकफास्ट जानो खिथाहैदो थां। र' बिदिब्ला बाजै आं लेंना लायनोसै। खबरदार रावखौबो लिंना लाय मोना गावबागाव जानो गोसो दं जा। आं बिनि सायाव रागा जोंनाया माब्लाबाबो गोमोरनाय नङा। बाबा आं बे न'आव थानो बाबाय। थुदो बाबा न'आव थांफिनदिनि। आइया मा जाखो? ब्रेकफास्ट जाहैला होमबा? आं उखैयाखै। आं जाहैनाय नङा। सोरनि थाखाय बहा मा लांनो? आलासिनि ब्रेकफास्टैनो। खबरदार! जाय मानसिखौ आं एसेबो नायनो हाया, जाय मानसिया आंनि बिनानावखौ खावनानै लांनानै
हाबा लाहैनानै बुथारहैदों बे मानसिखौ आं मेगन मोबाइजोंबो नायनो हाया मिथिबाय नों बिहाव बिखुनजोखौ नायनो होननाया नुबाय आरो अरुणाबो बिबै बिबौखौ नुबाय जों दा थांफिननानै गामसै नामा बिदि नङा आं थांफिननो होननानै फैयाखै गासिबोनि गोसोखौ सन्थुष्ट खालामनो होननानैसो आं बेयाव फैदों बाव थाबाय थाना सामफ्रामबो अफमान मोननांगौब्ला थानानै माथो लाब बियो आंनि थाखाय अपमान नङा सोरबाया जुदि रागा जोंनानै थायोब्ला नों बिनि सेराव दै जानानै थायोब्ला बेबो सानसे दै जालांगोन दा आफानि खर'आव थुरि जिगाबाव अर जोंनाय बायदि ब्लाव ब्लाव अर जोंगासिनो दङ नाथाय बेबो सानसे गोमोरलांगोन नों सानसे खोनानो मोनफिनगोन बियो अपमान नङा बियो आंनि थाखाय बोर सारसिनायसो मा जाखो बिहामजो मा जादों आलासिनो ब्रेकफास्ट हैनायखौ बुख्लायनानै होजोब्बाय नों गाबनो नाङा बिहामजो नों गाबनो नाङा बिसिनि आखलखौनो नायनोसो हाखाथारला आङो नों गाबनो नाङा आब' आंनि थाखायनो नों बेफोरबायदि रागा जोंजाबाय बिनि थाखाय आं नोंनाव निमाहा बियो नङा जावैसो नों मानो निमाहा बिनो जों बिसिनि आखलखौनो लाजिनोसो ओंखारबाय नों बिदि दा बुङायै आं बेफोरखौ गासिबो मिथिखागौ आच्छा बेफोरखौ बाद होथ'दो आब' बै थालिरा लायलाय आं जोबोद ओंखाम उखैबाय न आंनोलाय थालिरा ए थेंक इउ जादो आब'खौ जेब्ला गुमैया रागा जोङो अब्ला आब'आ जोबोद दुखु मोनो आरो जेब्ला गुमैया रमान्टिक रायलायो अब्ला आब'आ दसेनो बावफिनजोबो आइ उन्दैया गोदो जोबोद मेथाइ खननो मोननो जै बे मेथाइ खनबाय बयबो बाज्ल'खाङोमोननो आफाया जोबोद मोजां मोननानै हाबा खालामदोंनो नों माब्रै मिन्थिया जावैसोआ गलापि खोन्थादों आयै दिनै बे थांनानै थायोमोनब्ला बेसे मिनि खुसि जागौमोन बुंस' हाया मिथिगौ आयै गलापिया नोंखौ सानहर रायखांबाय थायोमोन आरो न'खरनि बयखौबो गोसोखांबाय थायोमोन जायखिया बेफोरखौ बाद होथ'दो आं नोंसोरनि बयनोबो मोनफा मोनफा मुवा लाबोदों थां गालर बेगा लायलाय जागोन दे ए हर नैबे आइ उन्दैनि नैबे आब'नि आरो नैबे आइ गेदेरनि अ आफा नैबे आफा सोर आफा सोर बिफा सोरनि सोमोन्दोजों बिफा लिंदों नोंजों आंहा जेब्लाबो सोमोन्दो गैयामोन आरो माब्लाबाबो जानाय नङा पापा अ मा जाखो बाबा आबौखौ आं एसेबो मोजां मोनालै नों मानो बिदि बुंदों बे न'खराव बयबो नोंखौ मोजां मोनो खालि आबौल' आबौआल' नोंखौ गाज्रि मोनो आरो नोंखौ रायबाय थायो I hate my grandfather नाङा सना नों बिदि दा बुं नोम्बुआ जोबोद मोजां बिदिब्ला नोंखौ मानो रागा जोंबाय थायो बिलाय आच्छा अरन नों बयनिख्रुइबो साबसिन मोजां मोननायखौ सोरबाया जुदि सेनानै लाङोब्ला नों बेखौ मा बुंगोन आं बेखौ जोबोद रागा जोंगोन आरो आं बेजों खोथाबो रायज्लायनाय नङा नोंनि नोम्बुआबो थिग बेबायदिनो खालामदों मानो नों आबौनिफ्राय मा जिरादखौ सेनानै लाङा
मा बेखौ आबौनो होफैफिननो हाया नामा? ओहो बियो जाबाय नोंनि नोमाखौ। आइखौ? औ जों जेब्ला दिल्लीयाव फरायहैयो बेयावनो नोंनि नोमाजों आंजों मोजां मोनलायदोंमोन आरो जुलिबो जादोंमोन। बाबा आंनि आइया माबायदिमोन आरो माब्रै गोमालांखो? प्लिज नों आंनो खिन्थाना बाबा प्लिज। जागोन सना प्लिज। जागोन। नों साननानै नाय मिथिंगा, बे कलेजाव लोगो मोनलायनायखौ आरो मोजां मोनलायनायखौ सिमां बायदिसो मोनदों। सिमाङाबोदि एखमब्ला मोगथाङाव जाफुङो आं बेखौ फोथायो। नों साननानै नाय, जों सानैजों सिगाङाव मिन्थिलायामोन, सिनायलायामोन। दा नुबाय, नोंखौ नुवाब्लानो थांनानै थानो हाया। बेखौनो होनो मोजां मोननाय गलापी। नोंखौ जुदि नोंनि न'खरा दिल्लीयाव फरायहोआलाबानो गुबुन कलेजाव फरायहोयोमोनब्ला जों सानैनि सिनायथिया थानाय नङामोन आरो मोजां मोनलायनायाबो जानाय नङामोन। अबंलावरिया नोंखौ आंनि जानोनो बे कलेजाव फरायहोहरदों। नोंबो आंनि आंगो जानोनो बे कलेजाव फरायफैदों। आच्छा गलापी, नोंस्रा न'खराव साबेसे दं? आइ, आफा, आदै, मादै, आदा बाजै, आं आरो आंनि बिनानाव। बिसोर आंखौ जोबोद अनो, बेखायनो आंबो गोसोखांबाय थायो। आंबो नोंखौ जोबोद अनो। अनो माने मोजां मोनो? औ अनोबो मोजांबो मोनो। नाथाय बे एग्जाम जोबब्लानो जे जों न'आव थांलायनांसिगोन। बिदिब्ला नों दिनैनो न'आव फन खालामदो। आं सासे मानसिजों मोजां मोनलायबाय, आं बेजोंनो जुलि जासिगोन होनना खोन्थाहरदो। आं सानो बिसोर नोंखौ एसेबां मोजां मोनो, अनो, बे हाबायाव अराय जानाय नङा। ठीक आसे, आं न'आव फन हरसिगोन। मानसि दंना? माबि? नै नोंनि लाइजाम सफैदों। मिथिंगा। मा जादों? मानो मोखां सोमसोम? न'खराव माबाफोर जादों नामा? आं न'आव फन हरैनि सिगां लाइजामसो मोनग्रोबाय आं। आफाया आंनि जुलिनि थाखाय थिग खालामखाबाय। आं मा खालामबावनांगौ? नों बेखौ मानो गिदों? बुंबानो जाबायना आंहा मोजां मोननाय दंखायो होनना। आं गुबुनजों जुलि जाथारनो हानाय नङा होनना। आं जोबोद गिनाय मोनबाय मिथिंगा। आरे गलापी, मोजां मोनलायनायाव मा गिनायनि बाथ्रा दं? नोंनि गोसोनि साननायखौथ' नों दाबो नोंनि न'खराव बुंथिनानै लायाखै। ओरैनोसो गिदों नों। आफाया जुदि मानियाब्ला आं मा जागोन मिथिंगा? मानो मानिया जानो? नोंनोथ' बुंदोंमोन नोंनि आइ आफाया नोंखौ जोबोद अनो होनना। आं सानो नों बुंहरब्लानो बिसोरबो मानिगोन। दानिया नों बुंदो, नों मा सानो? गलापी, आंनिफ्रायबा आं बुंगोन, आं नोंखौ नङाबा थांनानै थानो हानाय नङा। नोंनि गोसोआसो माबायदि? आंबो नोंखौ नङाबा थांनानै थानो हानाय नङा मिथिंगा। I love you मिथिंगा, I love you। आच्छा आदा, गलापी फिसानि जानो गोनां फिसाइखौ गाव एसे नुग्रोबा मोजां जायोमोन नामा? औथ' नुग्रोनायबा साबसिन जागौमोनथ'। आइ गलापीया गावहा मोजां मोननाय दंखायोनो। गावनावबोथ' एसे सोंनानै नायनांगोन ना। खुनु खोथा गैया, आफाया जेखौ होनदों बेनो जानांगौ। गलापी आइ, नोम्फाया खाना नङा। आं नोंनि थाखाय मोजां न'खर नायखाबाय आरो बे हाबाया बारा गोबाव गैलिया। आइ सना, नोंनि आन्जाद जोबनायनि
से सप्तानि उनाव जागोन।